नोमाखौ गोसोखांना गोसोखांलाय गोसोखाङो अनो ना मोनो मायाला नोंखौलाय हा अनोमोन दा नै जोंनि बे आदैनि न'खरावहाय मोनसे गिदिर प्रब्लेम जानानै दं बेनिखायनो जोङो आदै लेंहरनाय बायदि बिथांनि न'खराव फैदों जोङो ओमफ्राय मा प्रब्लेम जानानै दं होनदों आदै नोंनि न'खरावहाय एसे फोरमायना होदो आंनि न'खरावथ' दुखु जारलाजों बुंफबनाय जाबाय दा थांनाय एप्रिलनि 6 थारिखआव थगायनानै थांदों दा बिनि गावनि फिसा उन्दैखौ गालांनानै दा बिनि थाखायनो आंहा बिराद साद जारला जानानै दं जाहोनो लोंहोनो संनानै खावना आंनो संना जाहोयो सि जोम सुनांगौ इउनिफर्म सुनांगौ गासैनो झामेला लांलाय लाबोलाय स्कुलाव आरोबाव संना जाहोनांगौ मानांगौ बहुत प्रब्लेम बिदिथ' लोमजाबायनानै दङ मैयाथ' थांनो हायाखिसैमोन दिनै दा एसे आराम जानायाव दोनलांनानै लाबोफिनबाय बेनो आरो आदैनि बिसिया गोमानाय दं नामा औ खारनानै दङ फैयाखिसै हिसाबै आं खारबाय सानबाय बेसे गोबावसो जाखो खारनानै जाबाय एप्रिलनि 6 थारिखआव खारदों बोसोरसे बायदि जाफ्रामबाय बोसोरसेयानो जाबाय सनना बेसेबांमोन 2025 आव 2025 नि एप्रिलाव 26 नि एप्रिल मे मास फैबाय बोसोरसेयानो जाहैबाय ओमफ्राय दा मा सानदों गोसोआवलाय आंनि गोसोआवथ' फैनाय साननानैनो आसा फारिनानै दङ खस्थ' भुगिबावनो बेसे खस्थ' भुगिबावनो आंलायनानै आं नेनानै दङ फैजानो लुबैयो दा आं फैयोब्लानो नाजावफिनगोन होनना साननानै दं दा बिसिया दि थांनानै बोसोरसेसो जाबाय एसे गोबाव जाहैबाय थांनानैहाय ओमफ्राय दा गोसोआव माबाफोर साननाय दङ नामा गुबुनजों थांनाय मानाय बेफोरबायदि बे गुबुनजों थांनाय साननायालाय एसे दाउट थादों दा मबाइलनि जुगसै सोरबा बुंहरनो सोरजोंबा थांदों सोरबा सोरजोंबा हाबा जादों दा हथिकै खबर मोनैयाव जेबो केस टेसबो होनो हायाखै आरो मानोबो हायाखै आङो एसेबो खबर मोनखायाखै एसेबो खबर गैया फनफोर हरोना हरा फनानो फैसा सोयैसो दिन्थिजोबोसै नाम्बाराबो जाखाला फन नाम्बार मोननै दंमोन बे नाम्बारावनो बुबाय थायो आं सानफ्रोमबो हर सान बुयो नाथाय बिनि फिननायखौ मोना फैसा सोआखै मबाइलावसो होना खोन्थाहरनो कम्पिउटारा दा नोंनि बे थांनाय बिसिखौ जेरावखि थाया मानो मा खावलायहरनो सानो आंथ' मिन्थियोला खावलायनो सानदों जे जाबाय माबा मोनसे दुखु मोननाय दं नामा आं नोंनावथ' रावजोंबो सानैजोंबो नांलायफेराखै बुलायफेराखै मोजाङै मोजां थांदों डक्टरनाव थांलायनानै फिसाखौ लानानै दिनैलांदों फिसाखौबो बुंलांदोंनो आं हाबा जानो थांगोन दा ओमफ्राय लामा नायै दासिमबो गैया फैयाखै ओमफ्राय दा फैफिनजानो लुबैयो ना माथो औ आं फैफिनजानो लुबैयो जोंनि ख्रिस्ट'नि बायदिला गोथार हाबाया खेबसेल' जायो दा सासेसो जोंनि गेजेराव थैलायलायलासो गोथार हाबा मोनो बे हिसाबैनो आं नेनानै दङ गुबुन हाबा लायोब्लाथ' जिनाहारियाव थानाय जायो बेबायदिनो जोंनि धोरोमाव दं बेनिखायनो आं फैजानो लुबैयो आरो हिनजावा बबे गामिनिमोन सामागुरिनि सथ' आमगुरिनि लोगोसे मा डिस्ट्रिक्ट गोलैयो बे डिस्ट्रिक्टआ माबावनो जोंनि चिराङावनो दा आदैनि बिसिनि न'खरनि सोरखौ मिथियो हिनजावनि न'खरनि जाथिफोरखौहाय जाथिफ्रा बिनि बिब'फोर दंजोबो बिब'फोरजों रायज्लायदोंना रायज्लायाखै बिब'फोरजों बे खारनाय जुलाङाव रायज्लायदोंमोन मा बुंदों ओमफ्राय बिसोरो बुंहरबाय मोजांल' खबर लाबाय थादो आंबो खबर लागासिनो दं ओमफ्राय आबस' होबाय होनना बुंहरदोंमोन दा बे आबस' होबाय होननायखाय आं होनाय जायाखै आबस' ओमफ्राय नोंनो खबर हरफिनना हरफेराखै बिनो दाखालिसो फन हरदोंमोनलाय मा बुंदों बे बुंदों आंखौहाय नों एथ' खस्थ' माबोरै खालामबावनो सोरखौबा लाफिनब्लानो जाबायना होननानै न' खनफिनब्लानो आं बुंहरदों जोंनि नियमाव बिदि गैया सासे थैलायलायाला खुनु हाबानि बेबस्था गैया होननानै आदैनि बिसिखौ जेनाखि नायगिरि रायजो राजाफोर बिथांमोना नुयोब्ला बिथांमोननिसिम मा खावलायनो सानो आदैया आंनि खावलायनाया बेनो दे रायजो राजामोनखौ खावलायनाया बबेयावबा नुनो मोनोब्ला हयथ' बिसिनि थंखौहाय मोजाङै हमनानै आंनिसिम खबर हरोब्ला
आं बेखौनो मोजां मोनगोन आरोखि रायजो राजाफोरनिसिम आंनि गुरै खावलायनाय जुदि अबावबाफोर लोगो मोनोब्ला अननानै आंनि दुखुखौ सहाय खालामनो थाखाय आंनि बे थङावहाय जानाय हरोब्ला खबर हरोब्ला आं बिराद हामबाय होनगोन आरो रंजाखांगोन आरो खुसि मोनगोन। बिथांजोनिया सासे अनसुला फिसाज्ला दङमोन नै बिथांखौ बे उन्दै गथ'खौनो गारनानै थांबाय आरो दा मा खालामनो ना जायफ्रा नुदों दा फिसानि मोखांखौ नायनानैहाय खोन्थाहरबानो जाबाय माने न'खराव बिराद सास्ति जानानै दङ माने सोलिनो थाखाय बे फिसाखौ खांनो थाखाय बिराद माने न'खराव भुगिनांनानै दं आरो बे न'खराव हिन्जाव मानसि रावबो गैला नालाय दा बिमाल'सैमोन दा बिमायाबो बे उन्दै गथ'खौहाय गारनानै गुबुन जायगायाव दंहैयो आरो दा बहाय दंहैयो बेखौ रावबो मिथिया बेनिखायनो रायजो राजाफ्रा नुयोब्ला नैबे फिसानि मोखांखौ नायनानैहाय जे बे होखानाय कन्टेक्ट नाम्बारावहाय फन खालामनानैहाय खबर हरब्लानो जाबाय आरो बबेयाव दंहैयो। बाबु नोमाखौ गोसोखांना गोसोखाङा नोंलाय? गोसोखाङो। अनो ना अनामोन नोमायालाय नोंखौलाय? अनोमोन।